हाबिरि फुंजानि बहा थांनो नागिरखो? दिनै बर' बिजों सान फरायसालियाव फिरफिला बिरहोहैनांगौ। बर' बिजों सानाव नोंहा फिरफिला बिरहोनानै मा मुलाम्फा जाफेरखो? मानो मुलाम्फा गैया जाखो आहालाय? नों जाय न'आव उन्दुगासिनो दङ, जाय थोरसियाव नों ओंखाम जागासिनो दङ, जायजों नों गथ' गथाय फोरोंगासिनो दं, बेफोर खाबुखौ नों बहानिफ्राय मोन्दों? बेफोरखौलाय आंलाय मानो खबर लानो? नोंहा हौवा मानसि जेरैबो फोलोमनो हागोन होननानैसो आंखौ हाबा खालामदों, माथो फिसा फिसौ खाङा? आं हयले बेफोरखौ जेबो मिथिया। नोंनि बर' बिजों सान ना मा सान? फरायसालियाव फिरफिला बिरहोस्लायस्लाय टाइमखौ नस्थ' खालामालासिनो आंखौ बाजाराव दोनलांथौ। जोंनि फिसाफ्रा इंलिस मिडियाम फरायनानै एम ए बिए पास जालांजोब्बाय, बे न'खरावलाय मानो बर' बिजों नांबावगौ जाखो? जाम्बा मास्टार लरग'। आंनाव हारिनि सावनांसिगोनलै बिमा। बर' बिजोङाव साख्रि मावनानै, बर' बिजोंनि मुङाव बेथन जानानै आं आंनि गथ'फोरखौनो सासेबो बर' बिजोङाव फोरोंनो हानाय जायाखिसै। बर' बिजोङाव फरायहोनानै गावनि फिसाफोरखौ जाम्बा जाम्बि खालामजोबनोसैमोन नामा नोङो? साफ्रामबो बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रानो बर' बिजोंनि फरायसालियाव साख्रि मावनानै आं बायदि बर' बिजोंखौ नेवसिनानै गाव गावनि गथ' गथायफोरखौ इंराजि बिजोङाव फोरोंजोबोब्ला 100 बोसोर नङा 50 बोसोरावनो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थैलांजोबसिगोन। जेब्ला बर' बिजोंनि फरायसालिया जोबस्रांलांगोन अब्ला बर' राव थुनलाइयाबो गोमोरलांगोन। बर' बिजों, बर' राव थुनलाइया गोमाजोबोब्ला अब्ला नों बै समाव गावखौनो बर' होननानै बोरै सिनायथि होगोन? जोंना फिसाफ्रा इंलिस मिडियाम फरायनानै गोजौ सोलोंथाइ मोनग'खाबाय। बर' मिडियाम थैनाय थांनायजों जोंहा जेबो खोथा गैया। आरो नोंनि साख्रियाबो 100 बोसोर 50 बोसोर नङा, फैगौ 5 बोसोरावनो रिटायार जासिगोन। अब्ला मानो खर' सानांगौ दं? खर' सानालासे आं मोनसेबो लामा हान्थिफेराखै आरो हान्थिनायबो नङा। जोंनि गथ'फ्रा इंराजि बिजोंजों गोजौ सोलोंथाइ मोनदोंब्लाबो आंहा बेहाय 1% गोजोननाय गैया। जोंनि बर'नि माखासे माहाजोनफ्रानो गाव गावनि फिसाफोरखौ इंलिस मिडियामाव सोनानै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गासिबो फोथैजोबसिगोनलै लोगोफोर। बर' मिडियामनि फरायसालिया थैयोब्ला बर' बिजोङाबो थैसिगोन। बर' बिजोङा थैयोब्ला बर' रावा मालाय बेसेबां थावरिनो? ओरैनोबा जोंनि बर' मानसिफ्रा एसे रोंब्लानो बर'खौनो रायलायखाया। औ आंनिबाथ' हारसाफोरजों बर'खौनो रायलायनांगौ। जोंनि बर' रावखौ जोंनि बर' मानसिफ्रानो रायलायनो लाजियोबालाय जोंनि बर' रावखौ सोर हारसाफ्रा रायलायबावनो? जोंनि बर'नि गोरों मानसिफ्रा आरो माहाजोन मानसिफ्रानो गाव गावनि फिसाफोरखौ इंलिस मिडियामावसो सोयोब्ला जोंनि गोरिब मानसिफ्रासो बर' मिडियामाव फोरोङो। आंनि बायदिबा बर' बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय मिल मिथिङाव गिदिर गिदिर लेक्सार होग्राफ्रासो। आंनि साननायाबो बेनो। बर' बिजों थैनाय थांनायनि खामानि मावग्रा दैदेनगिरिया जेने थेने गावनि गथ'खौ बर' मिडियामावनो फोरोंनांगौ। मानोना बर' बिजोंनि सोदोब जांख्रिखांनाया बिसोरनावनो जाग्रोदों। आरो नैथियाव जाबाय जोंनि बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्राबो गावनि गथ'फोरखौ बर' राव बर' बिजोङावनो फोरोंनांगौ। मानोना बिसोरबो बर' बिजोंनि फरायसालियाव साख्रि मावनानै बिथन लानानै गावनि गथ'फोरखौ इंलिस मिडियामाव फोरोङोब्ला बर' बिजों खहा जानायनि बेबो मोनसे गिदिर जाहोन। बर' बिजों थांनानै थानांगौनि थाखाय खामानि मावनायखौ जोंनि गामिनिफ्रायनो जागायनो दे। नोंसोर जायखौ सावरायदों, जायखौ मावनो आखायाव लादों, आं बेखौ गोसो गोरबोजों बरायदों आरो नोंसिनि खामानियाव आं मदद दङ। आं जेसे हागौ आंनिफ्राय आं हानायमानिखौ मदद होनो नाजागोन। जागोन सार। सार, नोंनि फोरोंनाय आरो नोंनि बोसोन होनायजोंनो दिनै जोंनि मेगना गेवबाय। गामिनि बर' बिजोंनि फरायसालियाव फरायामोनब्ला दिनै नोंनि बोसोनखौ मोननाय नङामोन सार। आं आंनि फरायसालियाव नोंसोरबादि फरायसाखौ मोननाया जोबोद खाफाल गोनां। नाथाय आंनाव हारिनि साव नांबाय। बर' बिजोंनि फरायसालियाव साख्रि मावनानै बेथन लानानै आं आंनि गथ'फोरखौनो बर' बिजोङाव फोरोंनो हानाय जायाखिसै आरो आंनि गथ'फ्रा नोंसोरबायदि हारि अनफावरिबो जानो हायाखिसै। जाबाय सार, मुलुगाव गासिबो समान नंजोबा। जोंबो सानदोंसो सार, जोंबोथ' जेबो मावनो रोङाखै।
सम सम सारनि बुंनायखौनो गोसोखांनानै जोंबो फल' खालामनो नाजायो सार। सारा बुंदोंमोन जे बोहैनाय दैनि उल्था दाहारावबो गोथां नायासो सानस्रिनो हायो होनना। जोंबो दैनि ना जानानै सानस्रिहांनो नाजानाय फिसा फिसा नासो सार। नंगौ सार, जों सानस्रिनो लानाय दैयाव गिदिर गिदिर ना जानानै सोरबाया मनग्लाबफैनो नाजायोब्ला जों मा खालामनो सार? नोंसिनि गोथार सानस्रि गोथार मावथांखियाव गोबां जेंना फैखागोन। नोंसोर गोसो लोरबां दाजा, थांखियाव अराय दावगालां। आंबो दंफायोना नोंसोरजों। गोजोन्थों सार। ओमफ्राय सारा बहा थांनो फैयामोन? दिनै बर' बिजों सान, आङो फरायसालियाव थांनो फिरफिला बिरहोनांगौथ'। दे बिदिबा आं थांदिनि। दे सार। दे थांदो सार। दे। हाब माखौ नायदावनानै मा एसेबां सिन्था खालामखोलै? थुनलाइनि गोदै फिथिखाखौ सा साग्रां लिरनानै बोरैथो गोदै खालामनो हानो दे? एसे गोथौयै साननांगोन। साननानै मोननायखौ खन्थाइ आरो सल'नि महरजों समायना खालामनांगोन। अब्लासो ना थुनलाइनि गोग्गो निजोरा बोहैगोन। आथिखालाव थुनलाइनि बिदै लोंग्रा गैला जाम्बा, जुगजों खारफादो। थुनलाइ सोरजिनानै मुंदांखा जानो साननायखौ गारदो। मुंदांखा जानानै उदै बुङा, बबेजों थाखा फैसा फैयो बेखौसो नागिरनांगौ दा। आंहा दासान्दि थाखा फैसानि आंखाल जाथ'वाखै। रिटायार प्रिन्सिपालनि फिसाला आरो नों बायदि साख्रिआवला बिदा थानायावलाय आंहालाय माथो थाखा फैसानि आंखाल जानांगौ? अब्लाबो नोङो गावनि थाखाय पारमानेन्ट सर्सखौ नागिरना लानांगौ ना। जिउआ ओरैनो नङा। जिउआ ओरैनो नङा, बेखौ आंबो मिथिगौ। थुनलाइयाबो दि ओरैनो नङा, नों बेखौ मिथिगोना मिथिया? नों बेखौ मिथिनाया गोनांथार दि थुनलाइया जोंनि बर' हारिनि गंसे आयना। आयनायावबो दि नोंनि महर मोखांखौ जेरैबायदि नुयो, थुनलाइयावबो हारिनि महर मोखांखौ नुनो मोनो। थोद जाम्बा, बेफोर थुनलाइनिल' राव। बेफोर रावखौ थुनलाइनिफ्राय रियेल लाइफआव दालाबो। बेफोर रावा जोंनि न'खराव गोरोबा। बर'नि राव, थुनलाइ आरो हारिमुवा नोंखौ आंखौ आरो बे न'खरखौल' नङा, दुलाराय सुबुं माहारिखौनो जाहोआखैथ', आरो जाहोनायबो नङा। नों सोलोंथाइ मोननाय गोरों मानसि आदा। दिनै नों बायदि मानसियानो बर' रावखौ नासयोब्ला गुबुनखौ मा बुंबावगोन? जाय थुनलाइ आरो बिजोंनि थाखायनो नों फोरोंगिरि साख्रि मावनानै दं, बेखौथ' नों सानफेराखैनो खोमा। बर' राव, थुनलाइ, बिजोङा थांनानै थायोब्लासो नोंनि साख्रियाबो थागोन। नों बेखौ गोथौ साननानै नाय। नों आंनि साख्रिनि खोथाखौ दालाबो। हारिनि अरा दिन्थिनानै जिउखौ सिलिंखार खालामनानै दाला। जिउनि बेलासि समाव नोङो खाफाल हमनांगोन फंबाय। बर' हारिया हारिनि गरा मानसि गोनांखायसो दिनैसिम बर' हारिया थांनानै दं। नङाबाथ' माब्ला लांखावनो हांगारसो लांजोबसिगौमोन। जाय हारिनि बांद्राय गरा दिन्थिबोदों बिसिनि न'खरानो निरौ जेरौ खस्थ' मोनबोनांदों, आरो खायफायाथ' दिनैसिमबो उदाङै हां लानो हायाखै। जोंनि हारिनि आरो नों बायदि गावनिल' उदांस्रि नागिरग्रा सेल्फिस मानसि थानायनि थाखायनो बेबायदि जानांदों। जोंनि हारिया आरो नों बायदिया सनमान होनाय मोनबा जोंनि हारिया बिदि जानाय नङामोन। बिफांखौ गेरेमसा खालामनोब्ला गायनायल'जों जाया, आरो मुंदांखा थुनलाइगिरि जानोब्ला पेपाराव लिरनायजोंल' जाया, बिजाब महरै फोसावनोबो हानांगोन। बेखौ नों बायदि बिदा थानायाव खेमसेबो जिंगा सिफेराखै आं। बिजाब सेबखांनायाव नों आंखौ आसा खालामदों नङासै? बिजाब सेबखांनायनि मुङाव आं थाइसेबो रां होनो हानाय नङा। गोजोनबाय आं माहारिनि सुथुरखौ न'खरावनो मोननानै, आरोबाव जुजिनो बोलो मोनबावनो थाखाय। सार, जों जे खामानिखौ मावनो आखायाव लादों, बे खामानिखौ सोरबा खाना मानसिनि सिगाङाव मोसानानै दिन्थिनाय जानाय नङाथ'? लोरबां गोसो, लोरबां साननाया मानसिखौ फैमालसिं नाख्लायहरो। नोंस्रा गोजौ सोलोंथाइ दङ, फैलाव सानस्रिबो दङ। नोंसिनि आखायावनो समाजनि गोग्गो बारा अराय सम बारनांगोन। आं बिनिखायनो नोंसोरखौ गोदोबो फरायसालियाव बुंबोबाय थादोंमोन, आरो दिनैबो बुंगोन। जिउ गोनां नायासो बोहैनाय दैनि उल्था दाहारावबो दावनो हायो। जों सानस्रिनाय दैनि खर'आव सोरबा गाफुंनानै हरोब्लालाय सार? बुरखां, सानसुमा, दैमा, नोंसोर मावनो लानाय हाबाया समाजनि गिदिर सम्पथि जागोन।
राव हारिमु थुनलाइ आरो बिजों गैयाब्ला हारिया बबे मोखांजों थांनानै थानो? नोंसोर माव आरो माव, बायदि समाव बायदि जेंना ओंखारोब्ला उनाव माबा मोनसे जागोन। ए माथो नोंसोरलाय राव आरो थुनलाइनिसो खोथा रायलायनो फैदों? नंगौ मेडाम, जोंनि राव थुनलाइ आरो बिजोंखौ रैखा खालामनांगौआ जों साफ्रोमबो बर'फोरनिनो बिबान। बर' बिजोंखौ मुगैग्रा, बर' बिजोंखौ फरायनानै जेबो जाया होननानै सानग्रा, बै बर' बिमा बिफाफोरखौ माबा मोनसे खालामनो हायो नामा बेनिनो राहा लानाय जादों आरो बेखौनो सारजों सावरायनो फैनाय जादों। नोंसोर लेखा रोंबाय, सेंग्रा देरबाय, बेफोरखौलाय मा सानलाबायदों? साख्रिफोर नागिरदो। दिनै बर'फोरनि गेजेराव नोंसोरबायदि गोबां दंमोन, दिनै साबेसे जाफुंसारखो? मुलाम्फा गैया बाबुमोन, गावनि लामा गावनि जिउखौ नस्थ' खालामनानै जेबो लाब गैया। साख्रि नागिर, साख्रि ला, गोजोनै न'खर दा। बबे हारि बबे राव थुनलाइ बेफोराव गोसो दाहो, जेबो मुलाम्फा गैया। जों थांनोसै सार, मालाबा जों फैनानै रायलायफैनोसै। दे बिदिब्लालाय दे। नोंसोर जि खामानिखौ मावनो होननानै आखायाव लादों बेखौ मोजां गोसो होनानै मावलायब्लानो जाबाय। औ जागोन सार। बेवहाय आंबो दंफायो। दे सार, थाथ'दो सारा।